गाहाय आलासि बर' बिफाननि एक्टिं हेड सारनो थाखाय गांसे आर'नाइजों आलासि सिनायथि होनो थाखाय आङो गुरै खावलायनाय जाहैबाय। सार बिथांनि मुङानो जाहैबाय मानगोनां लकनाथ गयारी। बिथांखौ आं गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायनाय जायो। बिथांनिसिम गावनि सिनायथिखौ होनायनि थाखाय आङो रोजा रोजा साबायखर बावनाय जाहैबाय। बिनि उनावहाय आङो सिनायथि होनो सानदों जोंनि गामिनिनो मानगोनां गावबुरा बिथांखौबो आङो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायनाय जायो। आरो लोगोसे नेहाथारि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायनाय जायो। आरोबाव बे गामिनिनो केसिआर बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायनाय जायो। लोगोसेबाव जोबथारनायाव सिनायथि होनो सानदों बे मेलखौनो मोजाङै मोजां सामलायलांगोन बिथाङा। बे बिथां मिथिसार ब्रह्मखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायनाय जायो। बेखिनियावनो आङो आलासि सिनायथि होनाय हाबाफारिखौ फोजोबनाय जाहैबाय। फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारियाव जोंजोंनो हांख्रायनानै लाबोजानाय आलासि आरो जोंनि बानगु गामिनि गामि गोराजों लोगोसे माखासे बिबानगिरिफोर बे हाबाफारिखौ सिनायथि होनाय हाबाफारिया जानानै थांबाय। दा बेखौ सिनायथि होनायनि थाखाय आङो डाइरेक्ट बिजय कुमार बसुमतारिनिसिम फिन साबायखरखौ जासिबाय। दा जोंहा हाबाफारि बायदि दङ थामथि हाबाफारि मेलनि थांखि बेखेवनाय। दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो मानि थाखाय लानाय जादों आरो बबे समनिफ्राय लाबोगासिनो दङ, बे लानाय हाबाफारियाव मा बिथिं बा नोजोर थांखि दङ, बिनि सोमोन्दै फंनैसोब्लाबो आङो बेखेवनानै होनो थाखाय जोंनिनो बानुगाव गामिनि मानाव गेदेर गावबुरा बिथां सान्त नार्जारिखौ आङो बे समावहाय दिनैनि बे हाबाफारिनि सोमोन्दै फंनैसो बिबुंथि होनो थाखाय बरायनायजों लोब्बा लाखिनानै देग्लायनि बरायनो होननानै गामिनि रायजो मोनसे थि जालायनानै हाबाफारिखौ लानाय जादों। आंहा एसेबांमानि थानाय गैया, आंनि बुंनानै होनाय जाबाय। बेखौनो आं बुंनानै बिलाइखौ जोंना मानगोनां गावबुरा बिथाङाहाय दिनैनि बे हाबाफारिखौहाय सुंद'यैब्लाबो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायना होबाय। दा उद्देश्यआ बेनो, सिगां समफोरनिफ्रायनो जोंनि बे बानुगाव गामिया मेट्रिक आनजादाव जायफोर फरायसाफोरा उथ्रिसार जायो बिथांमोनखौ सेथियानो जा, नैथियानो जा, थामथियानो जा गासैखौबो हाबाफारि लानायनि गेजेरजों बिथांमोननो जोङो मान बिलाइ सेथि थाखोआव उथ्रिसारफोरनो थानायफोरनो मान बिलाइजों लोगोसे आर'नाइजों बरायनाय जायो आरो नैथि थामथिफोरनो जोङो आर'नाइ होनायजों बरायबोबाय थानाय जादों। दा थांखिया बेनो, जाहाथे जोंनि बानुगाव गामियाव फरायसाफोराहाय उन जोलैफोरा नैबे दिनैनि बरायजागोन फरायसा बा सिगाङाव बरायजानाय फरायसाफोरखौ नुनानै बिथांमोनहाबो गोसो थुलुंगानायजों लोगोसे गावसोरनि फरायनायाव थुलुंगा मोनसे मोनबोनो हायो आरो बेजों फल' खालामनानै गावसोरनि सोलोंथाइखौ लाबोयो। बेबायदि हाबाफारिखौ लाबोनाय जादों। दा बे हाबाफारिखौ बिथाङा मोजाङै बेखेवना होबाय। दा आङो
गोबांथार खालामनो सानाखै जोंहा होखानाय समा बारलांबाय दा आं गुबै हाबाफारियाव फैनो नागिरदों उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौहाय मान बावनाय बा मान बिलाइनाय दा जोंनि बेयाव हाबाफारि बायदियै जोङो बिथांमोनहा सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों आरो नैथि थाखोआव थामथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों बिथांमोनखौ आङो बे समावहाय खावलायनानै दोनखाबाय बिथांमोनहा जेनेबा नाम गाबज्रिनाय लोगो लोगो नैबे सारियाव गसंफैयो आरो जोंनि मान बावनायखौहाय नाजावफैयो बेखौहाय आं खावलायबाय दा जोंनि मान बिलाइ फरायथिनाय दा नोंथांमोननि सेराव आं खेमा बियो मानोना फरायनायावहाय जाय बेखौहाय बानायहोदों बेहा एसे लानाय कलेजाव थासिननाय हिसाबै एसे फरायनायाव मोजां जालाङो बिनि थाखायनो बे हाबाफारिखौ आंखौनो दायथ' होनायाव आंनो मावनाय जादों बिनि थाखायनो आं बेखौहाय फरायनानै नोंथांनि सिगाङाव होग्रोगोन बिनि उनावहाय आङो जोंनिनो आलासि बिथांमोनखौहाय आङो बे समावहाय दिनैनि बे 2022 मायथाइयाव उथ्रिसार जानो हानाय जोंनि बानुगाव गामिनि अनजालि फरायसा जायो सेथि थाखोआव फरायनानै बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार मोननो हादों जोंनि गामियाव बिथांनि साइटेसनखौ फरायग्रोनाय जानोसै दा नोंथांमोनहा खोनासंलांदो मावख' बानुगाव गामि जौगाखां आफाद गामि बानुगाव लाइजाम सोग्रा फुथिमारि जिल्ला क'क्राझार बिटिआर आसाम मान बिलाइ निसिम थरायना बानजु नार्जारि बिफा मुस्रि अनसुमा नार्जारि बिमा मुस्रिमा बुब्लि नार्जारि गामि बानुगाव लाइजाम सोग्रा फुथिमारि जिल्ला क'क्राझार बिटिआर आसाम पिन नाम्बार 783347 अक्ट' 26 जुन 2022 आंगोनि फरायसा गिबियावनो बानुगाव गामि जौगाखां आफादनिफ्राय गाहाम अनसायनायखौ नाजावदो नों अनजालि फरायसाया 2022 मायथाइनि सेबाजों खुंजानाय मेट्रिक HSLC आनजादखौ UN एकाडेमि क'क्राझारनिफ्राय बर' बिजोंजों फरायनानै गासै 459 नम्बर 76.5 जौखोन्दो मोननानै स्टार नम्बरजों लोगोसे सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानायखौ बानुगाव गामि जौगाखां आफादा गोजोननायजों गोसो गोथारै फरायो बर' राव आरो बर' बिजोंनि सायाव गोथौ फोथायनानै गावनि बिमा रावजों फरायनानै दिनै नों गोजौ फरायसालिनि जोबथा आनजादाव गेवलाङै उथ्रिसारनो हानाया नोंथांनि गोब्राब नाजानायनि मोनसे गेदेर फिथाइ नोंनि बे उथ्रिसारनाया नोंनि थाखायल' नङा बे उथ्रिसारनाया बर' बिजों आरो बर' माहारिनि थाखायनो थुलुंगाथाव आरो देरगाथाव बिदिन्थि जानानै थागोन अनजालि फरायसा इयुननि गुबुन गुबुन थाखोफोरनि आनजादखौबो नों गोब्राब नाजानाय आरो गावखौ बावसोमनायनि गेजेरजों साबसिननिफ्राय हामसिन उथ्रिसारलांनो थियारि जागोन आथिखालनि मुगाया बादायनायनि मुगा जिउआव जाफुंसारनायखौ मोननांगौब्ला गावखौ बावसोमनाय आरो गोब्राब नाजाथारनायनि गोनांथि दं गोख्रों थांखि लाना गोब्राब नाजानायनि गेजेरजों फरायलाङोब्लादि गावनि बिमा राव बर' बिजोंजों फरायनानैबो सासे गोग्गो नोगोरारि जानो हायो आरो गावखौ जिउआव गायसननानै लानो हायो बेखौ नों इयुनाव दिन्थिलांनांगोन नोंसोरनो इयुनाव बर' माहारिनि थाखाय थरफा थरफा अलंबार जानांगोन जायखौ बानुगाव गामि जौगाखां आफाद आरो दुलाराय बर' माहारियानो हास्थायो नोंनि बे उथ्रिसारनायाव जोंहा गोरबोनि गोथार अननाय आरो बाख्नायनाय रावनि अनगा होनो हाथावगौ बेसेन गोसा बान्था जेबोआनो गैजाया बेखायनो नों अनजालि फरायसानो जों गथायबाय गांसे मान बिलाइ बेखौनो नोंथाङा गोसो गोथारै आजावनानै लादो
इयुनाव नोंथांनि मावनो लानाय हाबा आरो थांखिफोरखौ गेबेङै मावफुंलांनो हाथों। नोंनि जिउआ जेब्लाबो देरहासार जाथों। नखर हारि आरो हादरनि नों गोजोन अलंबार बायदि जानो हाथों। गोजोननाय जासिनायजों नोंथांनि सिनायजाथाव सानखु नार्जारि, गामि गोरा, निसराम ब्रह्म, नेहाथारि, बारौल गामि जौगासार आफाद। दा आंनि नैबे साहित्य फरायनाया एसेनो बेखौ बिलाइ ओमफ्राय बे समाव आङो नैबे बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमायखानानै होनाया मोजां जागोन बायदि मोनदों। खालि लिरनाय बाथ्राफ्रा गासैबो बेनो, खालि नैबे सारिनि सारिथामखौहाय फरायखांनानै नाम एड्रेस ओमफ्राय बिनि नाम्बार मोननाय। दा नैबाय मोनसे बुस्थुखौ माने आं गुबुनाव नायदों नालाय सार, बिथां बानजु नार्जारिया गासै लेटारखौ मोनथाम मोनदोंमोन, बेखौ थिसननाय जायासै आरो माने लेटारखौ माखासे स्टेन्डार्ड माबायावहाय बेबायदिल' होनाय जायो, माने नैबे बिफां थाया। ओंखायनो बैबायदि माखासे गोजौ थाखोनि बानायनायखौ बानायनानै आङो एसे बानायनाय जादों। दा आं बे समावनो जोंनिनो अनजालि फरायसा फरायना बानलु नार्जारि बिथांखौहाय जोंनि नैबे सिगाङाव नुजाथिफैनानै जोंनि मानबान्दा गथायनाय बा बरायनाय बेखौ लांफैनो थाखाय खावलायदों। आरो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आङो जोंजोंनो हांख्रायजानाय मानाव गेदेर आलासि क'क्राझार सरकारि फरायसालिमानि आथिखाल बर' बिफाननि सामलायथि गाहाय मानाव गेदेर लकनाथ बर'नि सारखौहाय बे बान्थाखौ बिलाइ होनो थाखाय आं गामि बानुगाव लासै हाथाइमारि जिल्ला क'क्राझार बिटिआर आसाम पिन नम्बर 983327। बिथाङा गासै नम्बर मोननो हादों 413 68.43। बिथांनि फरायसालिनि मुङा जाहैबाय लाइमोन सोरां एकाडेमि बनगाव। बिथाङाहाय लाइमोन सोरां एकाडेमि बनगावनिफ्राय। दा आङो बिथांखौबो गावनि मान बिलाइखौ लांफैनो थाखाय गुरै खावलायदों। आरो बे हाबाफारिखौ आङो मानाव गेदेर जोंनि सारखौनो आरो बिलाइबावनो थाखाय आं गुरै खावलायबाय। बेयाव दंना जोंनि आइयाबो अननानै गसंनो नामा बिमा बिफाया जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय। जोंनो क'क्राझाराव होदों ना कलेजाव गभर्नमेन्ट कलेजाव साइन्सआव होआखिसै। गोजोननाय थाबाय। मुस्लिमा बिनुथा ब्रह्म, गामि बानुगाव लासैमारि जिल्ला क'क्राझार बिटिआर आसाम पिन नं 783347। बिथाङाबो मेट्रिक आनजादखौ 412 नम्बर मोननानै 68.66 जौखोन्दो लादों। बिथाङाबो लाइमोन सोरां एकाडेमि बनगावनिफ्राय उथ्रिसारनो हादों। दा आङो बे समावहाय जोंनिनो सारखौहाय बिलाइनो थाखाय आं गुरै खावलायबावबाय। बे समावहाय आङो ददेरे ब्रह्म बिथांखौहाय ददेरेया आयंसो मा जानो सानदों? नार्स। नार्सआव मानो थानांगौ? डाक्टारनि जागोन। बिसु फिसायाव जाहोआ। बेवहायफ्रा एसे गसं। थेंक इउ। मोजां फरायलांनांगौ। नार्स जाया, नार्सनि देरसिन जागोन जों। डक्टर जागोन। आरो डक्टरनि थाखाय थेंक इउ। इसोरा बोर सारस्रिथों। आं दा खिथाजोबथारगोन गासिबो। बिथांमोन
बिथांमोनखौबो फैनानै जोंनि गामिनिफ्राय बरायनाय आर'नाइ बेखौ नाजावफैनो थाखाय गुरै खावलायगोन। बे समाव आङो खावलायनो नागिरदों मुस्रि खबाम गोरा बसुमतारी बिथांखौहाय आङो फैनानै गावनि मान बान्थाखौ लांनो थाखाय गुरै खावलायगोन। नोंथ' दासो ओइदआव फरायनाय बायदि बबा मोनदोंना? सोर दङ? सोरबा दं नामा? बिमा दङ। बिथांनि बिफा बसुमतारी बसुमतारी आरो बिमा आरो बसुमतारी बेफोरलाय गोजोननाय थाबाय। बिथाङा फरायसालियाहाय बनरगाव ना? फरायसालि फिसाज्ला मानगोनां गावबुरानि फिसाज्ला मुस्रि प्रानजित नार्जारी बिथांखौबो आङो फैनानै मान बान्थाखौ लांनो थाखाय खावलायदों। आरो बिथाङाहाय बिमा दङ। आफलागाव गोजौ फरायसालि नोंजों सोमोन्दो जागोन सरकारि गोजौ फरायसालि बेवहाय फैयाखै बिथाङा गासै 315 नाम्बार मोननो हादों। गोजोननाय थाबाय। मिस तुलुजा ब्रह्म मौसुमि ब्रह्म गथ'नि आदसा आदसा खुलुमबाय जोबोद गोजोननाय थाबाय मोजां फरायनांगोन क'क्राझाराव होखादों दा अके बिथांनि आंगो बिमा सन्जय बसुमतारी जिया फरायबाय दै आंबो दं बिथांनि बिफानि मुङा सम्बुसरन बसुमतारी ब्रह्म बिथांखौबो जोंनि मान बान्थाखौ लानो थाखाय बिथाङाबो आफलागाव गोजौ फरायसालिनिफ्राय आदसा